আচ্ছা ভাই ও যে থানিয়েল বুজাক মানি দামনি বাগै বুজাক दामनि बागै बुजाखौ सनजयबोनो बोरै मालायनि माने दल हिसाबै लगिर इको सानखौखाय दलसोखायबा लगिर खाता लगिर ना थांतिनि बंनो लामा कलां थांखौखाय बगो नगा हाबि मालाय दं इसिनिखाय यां बुइ बंनो अरुताना কইলা বপুরো বড় থাংমানি थांमानि के बयता थांखाब्ला साइमिया दो नयता रगो थांखा साइमिया इको संसार बांनो माइति साउ इको आटा रगो माइसाउ के बथां kana बा नयता रगो फानं kana आतो साइमियाले निने साजला न जे संजय देवर मा दाम नि कल खाय हरका साइदमोन बोरै मालायनि लगी रेदि किसा ओमफ्राय बबो दल सिखायबा लगी रेखिया थांगा दा बे लगी थांगा दङो फोथार गोबर खरका ओमफ्राय सनजयके बोरै मालाय दङ गोबर फोथारबो होनो लामा कलां थांगा बं पारन बोरै नरर बियान बरसा गासि लगिन बरक दङ नि बाबु थामाय नेरि बाबु गा थामाय दिले हिंको का फाइकाबो वाबसे उखलते हाये गुटे खेबो बुखा साइमाले बलले ও যে বড় ন থাংদি হনাই র খর বসে ফেদে बाजन आरो नंदा बाजन आरो साताना तिनिखाय के बुनाय र खैतनि र नि खनाव का लगी देहा बरख नि खनाव ता लाथा लुथु जे जतन सबाई बुजा जा बा पुरा सेके सेकें थामे के लाथा र लाथा र फनु गय मान बले मोबाइल टिसा जाक दङ ते के आन्सरानि त बेलेखनि का दुलि बुजा तथरा रबन त मे आन्सराय के ताव बादे मानसिनो मानसि छनि ताबो जे जों नुखा जे थानेल देवर मा बाय गथार देवर मा सिमिसे बुजाक मानि गनि जे ताबुक सनजय देवर मा बखे तामनि बागै बुजा गया आबनो वानाय त आं बखे तामनि बागै बुजा गया दल कासे थांमा बा अ कनिखे ब बुजा गय ब तामनि बागै बुजा गया के बसे रिङै थांमा बले दल कासे ngै के बडा रिङै बुरि मा कलाख्या ना तामुं खाबो साइमियाता के ताबो तामुनो वान सुंनाने आबो बे बिनि लगे थांसि देरा बले के बनो नां दुसिरो नाङे देबा सनजयनि बु बनो गे सनजय निनि साजला न नकद तनो रे फाइना बर आज आ दिनि हर सुगबान दिनि हर बुजाखा लेंखा गाय नगर फाय स्कुल मा जरा हाइके बर स्कुटे खावै गा आनि स्कुल मात बला न बुसक सालसिबा गा ब आनि नगो बका हाम हामिया साइ आन लगे थांगा हाय देराखा नि बका हाम हामिया साइ रे फाइमले तमानि आ रिक्सनो आस गठैनो तलाङि बाबो बि नगो तलाङै बिथिर पाइसारि ब मुथुरि हरसा हरि रबा तम बिथिसारि लुमानि र हाने बिथि सागर सुकरन ल चारि रखाना ता गा बिथि रबो फुनुगै मान तङ लुमानि बिथि से चार टन फिर ना एकै द तलाङै हस्पिटाल फानो तलाङै चावो आबो ब तलाङिया उल्टा से आमति बिथि र आदलां सादलां चारि उइ तन फुबो गा बिथि र फुनुगै मान तङ रि हजां न बन निनि से राइनिखे बम हाय स्पट खा आनसरानि के फिकुं ते याकुं आमति याग्रक राजा काहाय हस्पिटाल थाङै किस नाइदि गामति बखरक चाप कलाख्या पुरा बेरान जतन थै कासे थामे के मकलम थै का थामे बेरान कुन कास खालिया बिनि खाख्लाब सिमचे गथां yang सिमे गथां पुरा कथि बे बाक्सन ठक ठक अब कुन मकलबो फियक माया कुन कको मकलबो नुगिया कबो माया पुरा अबस पुरा लास कथिnya बा ओंखाय डाक्टर सिमे कुया खता कथि हिन साया का आन बखा के पुरा बाजाक आन बसा पुरा ठेके हनियो पुरा एमां को नां रि रुंखा ता ठिकाने रि रुं पाइ खनर माने आं आतमसा कथि र सक पाइके बिरि कासे खुसो करावन हनि आं थुमसा के तन खाता माने कथां काय तो कथां अब तो साव के सन खेलाया देबा मताबो आसि लिग से आंले बनो कथि के के से नुबै हाइमा बा मिया याकरे हाइमेनि तिते गे ताबुक नरंनि खाव तामो वान सुगै तंग ताबुक जे थानेल देवर मा गथार देवर मा बुइ र हजामनि यागो उकुलको साबनि याक तंग न वान सुग आबोनि बागनि आं बुकुलको सामनि याक तंग ना हनि वान सुग के ताबुक साइसि माया के बाजे सनजय तलांमा बां सनजयनि मा रमनाय ब जे बुनाय रनो बकारि मारनाय बिलगि थांसे बुजां मानि देरा मानि बका हाम सकपायै आनि बरक तामनि कथै हान्या नां जे ते कनै तामनि ब एक्सिडेन्ट ना नां ब उंया कारि बा बसे बुजां ना नां मानि बयनि जे आसलबले बस आसल बुजां ना नां मा बा ते कनै तामनि लास सकपाया नां ब तामनि काहाम ना नां अबनो ताबु लुकर बनो के साति उइ काहाम का सोंदिता जे थानेल देवर मानि मोबाइल दं तंगो गनर आ जागा चेक रो खाइने के तम कोकरो सालाय चेक रो खाइने के इको सनजयनि कल मानो ता गे आरो जे बोरि खरसा सामनि जे निनि साजला बासि हामजाक लाय दं नि सामर आबो के बुसु जति कबैदा आन साजला ताक्स जरा बोरै आनु कुलगा हारा हामजा के सामिया तामखा बोरै बाय ब चलिया सनजयनि बोरै साबो सनजय बनो लगे सानि बथाङो अ बोरैबो बने सिनिया हनि जबरै दं ताबो आं सनजयनि चा हामजागो आं बनो हामजा गया आं बनो सिनिया हनि जबरै दं गाय सनजय के साइ दङ
आनसोरानो दुसिरो ता माने बिनो बोरै दं आनो बोरै दङ गोनैनो मालायनि थांतेनसि बिनो बोरै फाया आनिखौ बोरै फायखा माला लायखा इनका बर' बुजा खामतिरावनो साइदं थाबो दाबो इनका अ बोरैखे बिनि नक दा आजागाव बिनि पाराखाय कफो बागफोखौ बो बिन नानुनि नग टंगै परि टंफायते तिराजा स्कुलाव नहनि सावा इनके जे सन्जय देबर मा मालाय माने आबोखे बरक नक बिसिङा दा मालाय नाकेबा नक नि एरिया फादार दा मालाय साइदमोन चलाखै सावो चलाखै साव नक बिसिङो इनका बोरैखे सावो गेट मालायो निकाय yang jelogi thanake sawo nok bisingo ke bongni kokse sonjoni kokse thekreके बोरैता साइदंgo गेट मालायो बो बाय तिता गेनरंनि ताबु वान संमानि गंके जेनि साजलानो बुमानि यागो कुनो ताबुक साइमन याको हैतना आन साजला तो ताबो एमनि न बतो लास न बतो बाटे बानचिनो बानचे बतो लास न कथार तो ताबु आब तो कथां दङ जबरि मानि दङ कथार न ताबु बा जास्तिरबो साना नांनाय दल कासेबा तिता गाव सन्जयनो इको सन्जयबो बुनायरनो जेसके पान तिखले मारनाय बिलगि थाङैसे आनसरा एक्सिडेन्ट माबा बनो ताबु माकुनायता जों नुखा गोथारनि फिकुङबो गोबां मा बोसराम चाजाग याकुं रगो खुनजु रगो थै फाइजाग नुखा के गोथार बाय जेनिनि साजला मुंताम हको थानेल बर खरंनि सिमिस आसक जुटखे बुइ रह जागो के सन्जय देवर मांगा तो फुंसापन बुजा गया गत अबनि उकुलगो गामिनि बर र कुनु सूत्र करि खादा बाक्सा हायनो बुखना नाकेबा बरकनि चालै दम हायके बुजा खना गा गामिनि बर रबो दो बंनो बुजिया सुजिया आमतेखे बुमा चालैया बर न सा साका पोसिनि लगिनि बर न सोंना सिं दं के नं लगिनि बर न बर सोंका पानचा खुमो माने बियांग नं दल फुन खलायदि कल हदि हिनि पाना बर सोंका चाखुमो उल्टासो सिंया कारिसे बंनो से फटो पाटा बु के आब सन्जय दे बुरि मा कलाख्या ना ताम मा कलाख्या साइमियाता गा आं तो सन्जय से नगनि कारि तलामा बा आं सन्जयनि मा सेमनाय आं बनसि सिनिवो आं ते केमना सिनिया बुनाय रनो बजेसके पाना तिखलाय मारनाय के ताबुक सरा तै नावरं नु खुङो कुनु नाय मा थांरं नरनो सुबानानि कक दसाका फाले फाया कुके बा फनो आं तो फना आं कसारि दङ आं नक नु खुंनाय फेबेदि आनि माने बुमति नाय फेबेदि आनसरानि क्र हस्पिटालाव थाङिबो नर नाय मानो दो बुमति के हाय आनसरानि लिगलि आं खायतो बखा बायजों नवाला तेनो बखा बायजों आं तामरो खलाय नर आं कैसों कैसिन किसे मिसा लाबार दङ कैसों हिसांनि लाबाराव मानान बसायबो सरि हामिया फनानि किसे मिसा लगिरु गां हिरिरो आन पार्सनेल आं इनकाम खायो आं हिरिरो तागि फालुता लिगिसा तामासे गानो फैबा अच्छा भाई जे थानेल देवर मा बुजांमानि थाया नरक थांमानि बम हाय नुखा सागरे लाठाका बर्सी फटमा एकदम अब साना मतन करके एभ्री बेरचेक को लाठाय र कटमा को बर्सी बेरचेक एक तखाय आ जरते बारा दं ख आबो आता आबो रोजामा बरु या फं कटमा आबो कटमा सानास मतन करे के कोनन आर परे तासा आजे सरगो जे बेरचेक न जतन पुलिस तो नायबाय ख्या नायबायै अलखाय आर परे कथारो संका अला थाबाय नं थै के अब मेन दु लामा दो अब नंना फर मटन करिखा एमने वाटी फुङा के वाखा दन थै सुरा जाक ओंखाय थै पुलिस साव केसा बथर अब किसा नुखान सावता बरक ओंखाय कथारो संका नंना अवा बायदे बु माने इ अवा बाय बु साव नर ताबुक तामन आं सारि जों बंनो ताबुक आजे बुनाय रं तिखले दिदि जों बंनो ताम खाय मान माया जों जुदि चिन्जा या फरेंका पुलिस या फरका बंनो फाच बादन मारनाय तार माने चिनचरा ताबुक कथै आसु ताबुक जरावा चोटन उखा खामना जाक सारा तिरप्रा बसा अब हाकी व्यवहार खायमा साया दरगना का बरो मानजा खा आरो दो मानजा बरो साउ बंनो फुं तामपुदी गार्जन दरगतम ले गार्जन दा गुगै नु बरम तेम तिं तंखा गार्जन फाइ नु गार्जन ताम खायमान खायमिया नु जराय ना फाइदि बर आकं सायमानु बर अब साय से बुवै आरो पुलिया बर तिराजा आरो पंचायत तंगा यान आर तिटेंके आरो पुलिया फास बुफु मन परे yang हाय अब सिविल आर कायसा को टंगदो ब्रिज आर पर yang tinta taning yang digla थाम लामा yang मोह थाम लामा yang परकत थाम रामा हिरा आ जास आ कसार बरबु अच्छा ताबु थानेल देवर मा बाय कथार देवर मा सन्जय देवर मा बरक आयं कामिनि बरक बायबा आयं एरियान बरक बाय कुनो वालाय मारक तो तंगा गिरगो वालाय माले खनाया संग सरान्यो आउट थाङैसे जों नुगिया खटा हजरा थानियालता बं क्लास पढितो ताकलाय माजिमिरु ताकलाय के बरक आर थाङै सावो ब्रिन जबसन का दो ब्रिन जबसन परे बर सावो आं थानेला बिसिनिया
그 다른 신이야 안 선조인 심이 신우 엄청 그런 선조에 뱉다 빈절하는 심이 신호다. 이 민철한 심이 신우는 정가 너로 선조에 버라 말렌스가 브리사와 안 게터 말라이 바바이 선조에 게터 말렌 산퍼래 버로 승라게 건 다니엘 좀 신이야 안가 신이야 그러니까 부마 손이 잡은 사했던 거 안 버사정나 버로 주디나 함자 가까이 좀 까시리 가모 땀을 승로 사야 그러니까 승승가 땀이 꼭도 아 저러 버로 파야 가람 개봉 승주가 그러니까 땀 bini bunai bini jeno tiklai saka bini yong no tiklai je mane bor sawa tabung no krei sing tiklai maya 버리노. bini yong bunai nyo kai ko yuna bu kai bor sai mia noro gujop sa kok sai tong phaya oro sing kun sai mian sai tong jinin ko bunai ro amsu bunai bor ya bor tang sai tong go amsu un hnei sai mia buyanani sata bring buma bojan bi namam tin sau asung 그 타르데버 어이 제타보 그 타르바이 타넬 보이르 허장만 야고로 아번체 스강로건 어 타넬 데버 마케 구분 버리러 바이크 꼭 사마로 떠도통 구분 버리러 바이또 아보 저라이 스강바 함자네마 좀 그리 좀 아보 좀 참여도 아볼레 사하리마양 너를 따면 아이따보 사거리 이 구분 사리 안 따면 아이차리 제네롱니 이거 타넬 데버랑 보이르 허장만 이제 따보고 타넬로 이제 부만이 게 손으로 기창의 부장마 봐 손소녀는 승도 따보 손소녀 세강승 번호 말 없나이 땀니 게 뭐 푸는 그리 있어 부나이랑 비니 비싱 뜨자 부카 땀게 부카 승도 세미야 봐 그러니까 그나마 그나 카방네 다국다이 부국정 정 살만어 bolongwa mang kethaiman khangke rutugoi karimano phiaba tabuk baithang kethang tongoi tabuk tamni bagai nai mathang rok kari phunugoi mania obonu kulogo norok lukurong sasidi जों नांखांके ताबुक जे सन्जयनि नुखुङो जों थाङै फुनुंनाय सन्जय देबरमा सय कबै दा नक बिसिङो दा मालाय नाखेबा फातारा दा मालाय जों नारना फुनुंनाय गोरोङै दंदा माइकेन